लोगोफोर जोंना आदा प्रेक्टिकेल बसुमतारिया गागदावलाय जोखावलाय जोगदावलाय होग्लिजोब्बाय UPPLखौ मा होनखो भिडिअ नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांगौ। गासैनिबो गोसोआव मोनसे दुखु थायो नङा होमबा? सोरबा सोरजोंबा होनजानायनि बुंजानायनि बबेबा समाव नासयजानायनि नंगौना नङा? थिग बेफोरबायदिनो दिनैयो राजनितिकआव गिदिंनाय मानसि मोनसे समाव सोरबा माबा माबि बुंदोंमोन आरो बुंहरखायोबो, बे नंखाय बाथ्रा नङा। बेखायनो दिनैयो UPPLआ 0 जाबाय। 0 जानायाव आदा प्रेक्टिकेला आरो होखावबिनो चान्स मोनलायबायलाय। दा बेखायनो सोरबा दुश्मन जालायगोनलाय आरो दुश्मन जानानै फैगौ जेब्ला 5 बोसोरनि उनाव इलेक्सन फैफिनगोन बे इलेक्सनाव माबा माबि बुंनानै लालायगोन, जेनलायगोन आरो बुंजालायगोन। नाथाय गन्थङाव दै हाबोना हाबा बुजिनानै मोना आं बिसोरखौ। एसेबां माबा माबि होनजाबाबो लाजिनो रोङा। जेननायखौ सिमान जानो हायि मानसि नुफेराखै दुनियायाव। जेननायखौ जेननाय होननानै बुंनानै लानो हाया। जेनबाबो दादागिरिया बारा। गतिके बिसोरजों नांलायबाय थास्लायस्लाय, बिसोरनि खोथाखौ खोनासंबाय थास्लायस्लाय ज्राब गारनानै सिरि थानायानो मोजां। गावबा गावनि खामानिखौ सिरि मावलांनांगौ। जेरै हाग्रामा सारा गोबां बारा डायलग मारिनानै लाया, बेफोरबायदिनो जोंबो BPFनि गासैबो सोद्रोमाफोरानो बेफोरखौ खोथाखौ फल' खालामनानै बारा गोग्गाना लायिया मोजां। बिसोरनि लिडार नेताफोरानो थैनायनि बाथ्रा, सुइसाइड जानायनि बाथ्रा, मायाबा अरगेङाव बारसोमनायनि बाथ्राखौ बिसोरनो बुंग्रोखायो। गतिके बिसोरनि सेला बेलाफोराबो थिग बेखौनो फल' खालामनानै बे डायलगखौनो सेम टु सेम डायलगखौनो रायजो राजानि सिगाङाव होफिनबाय थानो नाजायो बा फोस्रावो। गतिके बेफोर खोथाखौ खोनासङियानो जोंनि कारनै बेटार आरोना। मोनसे खोथाया मा, दा जिहेतु इलेक्सनाव देरहाबाय, सरकारखौ दानांसिगौ। सरकार माने बेनो आरोना, साबैसे MLA मोनो, खमसे खमथ' 4-5याथ' मिनिस्टार मोनखानांगौ ना, आरो बाखि MLA थानोसैलाय। गोहो गोराया सोर जानोसै? मोनसे समाव बुंबोदोंमोन, नामफोरखौ बुंथ'बाय थाला, बिसोरनि नामखौनो लानो बिराद बायो आरोना। मोनसे समाव बुंबोदोंमोन, जोंनाव एसेनि MLA जागोन, एसेनि मिनिस्टार जागोन, जोंहा दिल्लीयाव एसेबां MP दङ, बबाव दिनै बोरो बहा गोमाखो? दिनैसो जेननायखाय नाबां जाबां आंगा मांगा जाथावथारि बाथ्राफोरखौ बुंनानै माने सोरबा खायसे ओरै बुंदो दै, UPPLआ देरहाबाबो बर'आनो, BPFआ देरहाबाबो बर'आनो। बाथ्राया नंगौ, बिनि गेजेराव खिन्थु फाराग दङ। UPPLआ माखौ लानानै राजखान्थि खालामो, BPFआ माखौ लानानै राजखान्थि खालामो, बेखौ जोंबो बुजिनानै नायनाया गोनांथि। UPPLआ देरहाबाबो बर'आनो, BPFआ देरहाबानो बर'आनो नंगौ, नाथाय बेयाव फाराग दं। जियानो जा, दिनै देरहाबाय, देरहानानै दा जिथु रायजो राजानि गांनाय उखैनायफोरा सुफुंजागोन होननानै मिजिंथियो आरो देरहानाय जिथु दैदेनगिरिफोराबो मोजाङै मोजां खामानि मावलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बाद बाखि बै फेसबुक इउटुबाव गावख्रावग्राफोरदो बाराद्राय जुजियैयानो मोजां। बिसोरो जेसेबां गावख्रावगोन गावसोरनि जिथु सावगारिया नस्थ' जालांबाय थागोन, इमेजआ नस्थ' जालांगोन, भेलुआ खमायलांगोन। गतिके बाद हो लोगोफोर, सिरि था, खोनासंबाय था, नायलांबाय था। गोजोन्थों।